हेलौ अंगोफोर फै एसे रायलायनि मेसेज हर एसटि बड' अफिसियेल माथो मोखांबो नुवाब्र' मोखां नायनोब्ला आं दिन्थिगोन दा केमेराखौ फिदिंनानै होगोन मेसेज खालाम गासिबो नुबाय दा साब्रै दङ मानसिफ्रा साब्रै नायगासिनो दङ नाथाय सासेल'सो SMS हरगासिनो बारिजों जिरायनानै दङ हनै माइबारि नयामि सान दैमारि हाय फ्रेन्ड मा खबर मा खालामदों अखा हायाखै नामा FD भाग्यश्री बसुमतारी अखा हायाखै जोंजों हनै गोरानसो जानानै दङ माइ बारिफोरावबो माइयानो गैया ओंखाराखै साबा एड जाबाय दासान्दि साथामल'सो SMS हरगासिनो नयामि सान दैमारि जेबो खालामाखै ओरैनो जिरायनानै थादों औ आंबो ओरैनो जिरायनानै दं न'आवनो दं नामा नयामि सान दैमारि औ न'आवनो दं दिनै सुमित बिक्रेसन ओट्स मा बुंदों ओट्स माने हाय होनदों जानांगौ हाय प्रफाइलाथ' गुबुनसो दङ गार्लसना बय मिथिया लाइभबो फैनो रोङा बारा दिनैसो फैजेनदों नालाय नयामि सान दैमारि मा मैगं जाखो मैगंखौ आलु जादों आलुजों सयाबिन एवनाय ओमफ्राय नोंसा मा ओंख्रि जाखो अखा हायाखै नामा ब्र सुमित बिक्रियेसन अखा हायाखै नामा ब्र अखा हायाखै जोंनिजों गोरानसो हनै नि आंनि उनजों नाय गासिबो गोरानसो न'नि बारियावनो जिरायनानै दं आं आं नोंखौ दिनैसो नुफेरदों दादा येस आं माने निजोरा गयारि आं नोंखौ दिनैसो नुफेरदों दादा आं माने बिदि फेस भिडिअ लाबोआ माने मोखांखौ दिन्थिनानै भिडिअ बानाया बेनिखायनो आंखौ नुवा गोबां मानसिफ्रानो दिनै लाइभ फैदों दिनै नुगोन जाखांबाय नामा भाग्यश्री बसुमतारी जाखांबाय नोंस्रालाय जाखांबायना जाखाङाखै भाग्यश्री बसुमतारी निजोरा गयारि ए निजोरा गयारि नोंहाबो इउटुब चेनेल दं नामा नोंनि इउटुब चेनेलखौ नुवाखै दे आङो
फार्स्ट टाइम लाइभआव फैबाय ना दिनै ओमफ्राय जोंहा मिथिया नामोन माखौ मिथिया मैथा नामोन सरि आंनाबो फरायनोबो रोंलायलाङालै आंबो बारा फार्स्ट टाइम लाइभआव फैबाय ना दिनै नयामि सान दैमारि ओमफ्राय जोंहा मैथा नामोन गोथाव माथो ओंख्रियालाय नोंसोरा ओमफ्राय बिदिनो लाइभ फैबाय थानांगौब्रा दादा बिदिनो लाइभ फैबाय थानांगौ कल फैबाय थादों आंनाव बेखौ होननोसै निजोरा गयारि बिदिनो लाइभ फैबाय थानांगौब्रा दादा फैबाय थागोन दानिया फैबाय थासिगोन आं लाइभ हेल' बिग ब्रादार मा खबर साहिल मिक्स बि ब्रादार मोजां नोंनिया माबायदि साहिल मिक्स बि सोगोमसार नार्जारि हेल' ब्र नोंथाङा मा डिस्ट्रिक्टनि आं तामुलपुर डिस्ट्रिक्टआ दासो गोदान जादों थ' तामुलपुर डिस्ट्रिक्टखौनो होननांसिगोन गोदो बाक्सा डिस्ट्रिक्टमोन दा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आङो ओमफ्राय सोरांसार नार्जारि नोङो मा डिस्ट्रिक्टनि भाग्यश्री बसुमतारि जायाखै मा ओंख्रि संदों नोंसोरा भाग्यश्री बसुमतारि तामुलपुर मा गामिनि साहिल मिक्स बि तामुलपुर आङो नाग्रिजुलिनि सिङाव थानाय बाल्थिं दैमाखौथ' मिथिगौ जानांगौ बाल्थिं दैमा सेरनिनो आङो निजोरा गयारि आंना गैया दादा आं खुलिनो लुबैयो आंबो नाथाय आंहा रावबो बिदा गैजाया दादा बेखायनो दुखु आं दंना सोरखौ जायखौ नोङो ब्रादार सानो बेनो नोंनि ब्रादार जागोन नङा होमबा निजोरा गयारि दा नोंहा निजा गैयाब्लाबो नोंनि थाखाय ब्रादार गोबां दं गुबुन नोंखौ हेफाजाब होनाय बांद्राय दुखु जानो नाङा आंनिखौबो साबसक्राइब खालामना होनो थिन आदा BGMI बड' गेमिं बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होनांगौनो बेयाव थानाय दा लाइभआव जिखिनि दङ BGMI बड' गेमिं बिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो साहिल मिक्स बि आं कुमारिकाटा जामगुरिनि खाथिनिनो माथो जोंनाथ' कुमारिकाटा जामगुरिया बारा गोजान जाया साहिल मिक्स बि थारैनो लोगो मोनगोन नोंखौ कन्टेक्ट नाम्बार आरो कन्टेक्ट जायोब्ला नोंजों थारैनो लोगो मोनलायगोन टाउनफोरावनो थांबाय थायो आरो कुमारिकाटायावबो आं थांबायानो थायो आं बिराद बिदा लुबैयो दादा निजोरा गयारि बिदा नागिरदों निजोरा गयारि बिदा लुबैदों थारमाने बिदिनो जायफ्रा बिदा गैया बिसोरो बिदा लुबैयो दा आंहाबो बिनानाव गैया आंबो बिनानाव लुबैयो बिनानाव सासे नांगौमोन आंहाबो गैया मा खबर रातुल क्रिएशन मोजां रातुल क्रिएशन नोंना मा खबर थेंक इउ दादा BGMI बड' गेमिं BGMI बड' गेमिं बिथांनि चेनेलाव नोंथाङा मा कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायो BGMI बड' गेमिं बेखौ बुंना होयोब्ला मोजां जागोन मानो होनबा आं बेयाव थानाय लाइभआव थानाय मानसिफोरनो फोरमायनानै होनि अब्लाना नोंथांनि चेनेलखौ थाबैनो नागिरनानै मोनगोन मानसिफ्रा नोंनि न'आ बबेयावलै रातुल क्रिएशन आंनि न'आ तामुलपुराव रातुल क्रिएशन नोंना अबाव भाग्यश्री बसुमतारि दालि ना भाजासो गोथावसो माथो दालि ना भाजासो गोथाव माथो भाग्यश्री बसुमतारि रातुल क्रिएशन पाबजिनि भिडिअ खालाम मा पाबजिनि भिडिअ खालाम BGMI रातुल क्रिएशना बुंदों पाबजिनि भिडिअ खालामा पाबजिनि कन्टेन्ट पाबजिनि भिडिअ
पाबजिनि भिडिअ बानायो नोंथाङा पाबजिनि भिडिअ बानायो BGMI बड' गेमिंआ बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो हाय आदा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो थिनदो एन महिलारि जोंना सासे आरो लाइभआव फैबावदों एन महिलारि बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो एन महिलारिनि चेनेलखौ बिथाङा बुंहरदों बिथांनि चेनेलखौ एन महिलारिनि चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामनानै हो निजोरा गयारि दादा नोंसा न'आव सोर सोर दं जोंना फेमिलिया आं लोमजानासो दं दे मानो होनबा दाख्लैनिफ्रायनो भेक्सिन लानायनिफ्रायनो दाबो आंना लोमजानाया एसे लोमजागासिनो दङ लोमजानाया खाराखै बेनिखायनो भिडिअफोरखौबो आं बारा लाबोआखै दादा नोंसा न'आव सोर सोर दं जोंहा न'आव दङ फादार दङ मादार गैया ओमफ्राय आंहा आब' साथाम दोङो बेखिनियानो आंनि फेमिलिया नों बहानि आदा एन महिलारि आङो तामुलपुरनि ओमफ्राय नों अबेनि एन महिलारि बाक्सा अबेनि एन महिलारि येस साहिल मिक्स बि बिथाङा बुंदों साब फुल लिरनो नाङा येस नोंथांमोना जुदि सोरबा साब खालामनो नागिरोब्लाबो साबस्क्राइब होननानै लिरनो नाङा माब्लाबाबो साब लिर आंनिखौ साब खालामनानै हो होननानै लिर साबस्क्राइबखौ लिरनो नाङा डाइरेक्ट साबस्क्राइब होननानै लिरनो नाङा साहिल मिक्स बिया थार बाथ्राखौनो बुंदों मा ओंख्रि जाखो ब्र आलुजों सयाबिन जादों आं BGMI बड' गेमिं नोंसोरा मा ओंख्रि जाखो SN दैमारि एन महिलारि नोंनिखौ आं साबस्क्राइब खालामना होबाय नोंबो आंनिखौ साबस्क्राइब खालामना हो एन महिलारि SN दैमारिया नोंनिखौ साबस्क्राइब खालामना होबायनो बिथाङाबो नोंखौ खावलायदों साबस्क्राइब खालामना होनो थाखाय जोंना बोरमा बेदरजों आलु BGMI बड' गेमिं जोबोर गोथाव माथो नोंसोरना बोरमा बेदरजों आलु साहिल मिक्स बि रिमुभ खालाम SMS-खौ जायफोरा साबस्क्राइब लिरदों बिथांमोना SMS-खौ रिमुभ खालामनो होदों बिथांमोनखौ साहिल मिक्स बिया एसे प्रब्लेम जायो माने साबस्क्राइब लिरोब्ला लाइफआव बारा मानसि गैला दहायथ' एसे फैदोंमोन साब्रैल'सै निजोरा गयारि आंथ' गासैनिखौबो साबस्क्राइब खालामना होजोबो दादानो निजोरा गयारि जोबोर मोजां निजोरा गयारिया गासैनिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होयो होनदों नायामि सानदैमारि आंनिखौबो एसे बुंना होदो चेनेलखौ नायामि सानदैमारि बिथाङाबो इउटुब चेनेल दङ बिथांनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै हो नायामि सानदैमारि बिथाङाबो इउटुब बानायो बिथाङाबो इउटुब चेनेल दङ बिथांनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो साब्रै बिदिनो बारा गैया लाइफआव बिदि खम मानसिफोरजों माने लाइभबो फैनो बायो आं बेनिखायनो मानसिफोराबो गोबां गैया थाया नालाय
माने जोंनि चेनेलफोरखौथ' बारा नायनो नागिरखाया मानसिफोरा बिनि थाखायनो लाइभ फैनो बायो आरो आंनाथ' कन्टेन्टआनो आलादाखा मटिभेसन भिडिअखौ बानायो आङो लाइकफोरानो बारा फैया आरो भिउसफोराबो फैनो नागिरा ओमफ्राय सोरना बेसेबां जाखो साबस्क्राइबफोरा सोरनिया मनिटाइज जाखो चेनेलफोरा नायामि दैमारि थेंक्स बुंना होनायनि थाखाय वेलकाम नायामि दैमारि फ्रेन्ड खालामना हो होननानै बुं औ माने साबस्क्राइब येस नोंथांमोना साहिल मिक्स बि नायानि दैमारिनि चेनेलखौ माने आं साबस्क्राइब खालामनानै हो होननानै बुंदोंमोन बिथाङा फ्रेन्ड खालामनानै हो होननानै बुं होननानै बुंदों जानो हागौ आंना गोरोन्थि जादों साबस्क्राइब खालामनानै हो होननाया फ्रेन्ड खालामनानै हो दायो आं बुंफिनबाय साहिल मिक्स बि सोर दं साबा दं दासान्दि SMS खालाम निजोरा गयारि आंखौ रावबो साबस्क्राइब खालामनो थिनथारनाङा दादा आंना गोसोआनो साबस्क्राइब खालामनो थिनखायो गावजों गाव अनलायनांगौ ना दादा येस सोरबाया माने सोरखौबा थिननो नांगौ थिनब्लाबो सोरबा साबस्क्राइबखौनो खालामबावासो दा निजोरा गयारि जोबोर मोजां नोंथांनि गोसोआ नोंथांखौ रावबो साबस्क्राइब खालामनो थिनलायलायाब्लाबो नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै होयो बयनोबो बे नोंथांनि मोनसे जोबोर मोजां हुदा आरो जोबोर मोजां बाथ्रा 5 जन दं 6 सोर दं SMS खालाम BGMI बड' गेमिं निजोरा गयारि आंनिखौबो खालाम आंबो खालामगोन निजोरा गयारिनिया इउटुब चेनेल गैयानो निजोरा गयारिखौ खावलायदों BGMI बड' गेमिंआ साबस्क्राइब खालामना होनो खावलायदों आंबो दं आंनिखौबो रावबो नायसना आरो SJN दैमारिया बुंदों आंबो दं बिथाङाबो आंनि लाइभआव दङ आरो बिथांनि चेनेलखौबो रावबो साबस्क्राइब खालामनानै होआनो बुंना होबाबो खालामा होननानै बुंदों नंगौ थारैनो जोंनि सुबुंफोरा गोबाङानो साबस्क्राइब खालाम होननानै बुंबाबो साबस्क्राइब खालामा मानो बिदिथाय मोनथिया निजोरा गयारि बर'जों बर' अनलायनांगौ ना दादा येस बर'जों बर'थ' अनलायनांखागौ जों गावजों गाव अनज्लायाब्ला बोरै जानो जों गावजों गाव अनज्लायबासो खौसेथि थानो हागोन निजोरा गयारि औ खालामगोन दे दादा येस BGMI बड' गेमिं नोंथांनि चेनेलखौ निजोरा गयारिया साबस्क्राइब खालामगोन होननानै बुंदों नायामि दैमारि हाय निजोरा आगै अननानै साब खालाम ना होदो नायामि दैमारियाबो बुंदों निजोरा गयारि निजोरा आगै नोंथाङा नायामि दैमारिनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो BN स्टेटास 2 अखा हायाखै नामा ब्र फ्रम गसाइगाव अखा हायाखै जोंनिजों गसाइगावआव जोबोर अखा हादों नामा BN स्टेटास जोंनिजों अखा हायाखै हनै नायनोब्ला नोंथांमोननो आं मोनसे भिउ खिथिनि
मोसौ दं दे बोरमा दं आरो बियो जोंनि जायगानि दुब्लि अखा हायाखै आयु हायाखै पुरबि बसुमतारी हाय फ्रेन्ड मा खबर पुरबि बसुमतारी नोंथांखौ दिनैसो नुदो दे आङो ओरैहाय फेसबुकआवबो नोंथांखौ नुयोमोन नाथाय दिनै इउटुबावबो नुबाय मोजां खबरा पुरबि बसुमतारी नोंना मा खबर निजोरा बिनानाव आंनिखौबो फ्रेन्ड खालामना हो दे निजोरा दैमारि साकिल मिक्स बि बिथांनि चेनेलखौबो फ्रेन्ड खालामनानै होनांगौनो BGMI बड' गेमिं गोख्रै 1K साब खालामना होदो होननानै बुंदों 1K साब खालामनो बेसेबां नांबावगौ BGMI बड' गेमिं 1K साबस्क्राइबाथ' नोंना जालांगोन नाथाय बांसिन वाट्च टाइमासो गोनांथार वाट्च टाइमखौसो नांथारगौ वाट्च टाइमनि माबायासो एसे गोलाव जारनि होननांगोन बेखौ UK अफिसियेल हेलौ आदा बोरै खबरा UK अफिसियेल मोजाङानो नोंना खबरा माबायदि UK अफिसियेल आंनाबो बिदिनो खबरा मोजाङानो जानांगौ ने बिदिनो माने बिदियानो दिनैसो फार्स्ट लाइभ फैदो दे आङो ओमफ्राय फार्स्ट लाइभ फैनायाव एसे बोरैबा जाखायो नालाय ने आरो आंखौ नै हनै मानसिफोरा गोबां कल खालामगासिनो डिस्टार्ब दाबो एसे खम दङ ना BGMI बड' गेमिं जालांगोन लासैनो आंनाबोथ' गैथारामोन दासो जाबोबाय मोजां गाज्रि गेजेरावनो होनदों दादा येस UK अफिसियेल मोजां गाज्रि गेजेरावनो दं UK अफिसियेल मोजां गाज्रि गेजेरावनो दं होननाय माने बिदि खबरखौ माने जोङो जों नङा आङो जोबोर मोजां होननानै बुङो मानोना मोजाङाबो बांद्राय नङा गाज्रियाबो बांद्राय नङा जोबोर लेभेलाव दङ आरो ने मोजाङानो SJN दैमारि बेसेबां मान्थ जाखो इउटुब खुलिनाया नोंहा आंना बोसोरसेनि बारबायानो इउटुब खुलिनाया SNJ दैमारि बोसोरसेनि बारोब्लाबो इउटुब चेनेला मनिटाइज जायो जानाया नाथाय नों बेखौ बोसोरसेयावनो जि इउटुबनि रुल दोङो बेखौ नोङो मावफुंजोबनो हानांगोन UK अफिसियेल दादा दादा मोजाङानो निजोरा गयारि आं मोसायो दादा नाथाय आंहा जेबो चेनेल गैया मोसायोब्ला नोङो कभार सं होनाय मोनसे चेनेल खुलिनानै ला मोजां जागोन निजोरा गयारि मिसान दैमारि अखा फैहां जाबाय जोंनिथिंजाय मिसान दैमारि मा जायगा नोंसोरनिजा अखा फैहां जादों उदालगुरि ने उदालगुरि ना मा होननाय नुदोंमोन दे आं नोंनिखौ दाख्लैयो मिसान दैमारि मा जायगा दा बुंदो माथो ओंख्रि जाया आदा UK अफिसियेल ओंख्रिया आलुजों सयाबिन जादों आङो दहाय फुङाव
26 बारा गोबाव थाला आङो लाइभआव। SJN दैमारि मिसान दैमारिनि चेनेला आंनाव सार्च खालामबाबो फैयाखै। हायोब्ला आंनाव कमेन्ट खालामदो आगै। मिसान दैमारि SJN दैमारिया नोंनि चेनेलखौ सार्च खालामबाय थादों, नाथाय सार्च खालामबाबो फैयाखैनो। हायोब्ला नों SJN दैमारि बिथांनि चेनेलाव बिथांनि भिडिअ'आव थांनानै कमेन्ट हर, बियो नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन। मिसान दैमारि उदालगुरि गार'बस्ति। मोजां। उदालगुरि जोंनि खाथियानो जायो तामुलपुरनि। UK अफिसियेल। आंनाबो चेनेलनि कन्टेन्टआ कभार एलबाम हगारनायसो आदा। औ मोजाङानो। बिदिनो मोनफा मोनफा गावबा गाव कन्टेन्ट लानानै खामानि मावनांगौ। दादा बिदिनो लाइभ फैबाय थादो गेजेर गेजेर। निजोरा गयारि। औ फैबाय थागोन लाइभ। माने आं इउटुबावबो बारा एसेबां खामानि मावा। 2 घन्टा 3 घन्टा सानसेयाव बिसिनिल' खामानि मावो। निजोरा गयारि। नोंथांखौ आंनि भिडिअ'फोराव नोंथाङा आंनि भिडिअ'फोराव कमेन्ट हरना हरा मोनथिया, नाथाय दिनै नोंथांखौ नुबाय। सम सम नुयो खोमा दे निजोरा गयारि। हरो ने आगै निजोरा आगै? कमेन्ट हरो ने नों आंनि भिडिअ'फोराव? औ दादा। औ मोजां दे आगै। आदाया माहानि जाखो आदा? UK अफिसियेल। आं तामुलपुरनि। नों बबेनिमोनलाय? UK अफिसियेल। नों बबेनि? UK अफिसियेल। आं जनाइनि। औ। जनाइ। नोंथांमोना आंखौ फेसबुकआव मोनगोन। फेसबुकआव आंनिया गोसो राजा बर'। फेसबुकआव नायनो गोसोब्ला मोनगोन। फेसबुकआव आरो गोबां मेसेन्जाराव थायो दै आं। मेसेन्जाराव आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन फेसबुकआव। गोसो राजा बर'। हाय आदा आंहा दासो खोरोम BK ब्लग थांनो सम जासिगोन आंहा। फैदों नोङो जोबोर मोजां, साबायखर फैनायनि थाखाय खोरोम BK ब्लग UK। ट्रेनानो जोबथा दा जोंना सानजा रायजो। ट्रेनानो जोबथा जाहैखायो नामा नोंसोरना? थांगोन दे माब्लाबा बेरायहैगोन। BGMI बड' गेमिं। माबा हरदोंमोन नोंथाङा, डिलिट खालामबाय मेसेजखौ। फैबा खबर हर, मिट खालामगोन आदा। औ थारैनो आङो इउटुबावनो थांबाथाय अबावबा थाङोबाथाय आपडेटखौ होखागोन। नोंसोरबो अबेबा गुबुन जायगाफोरथिं, नोंनि जायगायावल' नङा गुबुन जायगाफोरथिं थाङोब्लाबो गुबुन इउटुबारफोरा लोगो हमनो हागोन। दानिया मालाय गासिबो चेनेल दंजोबथारो मालाय। आंहाल' गैया दादा नों बायदि बिदा थानाय। दानिया मालाय गासिबो चेनेल दंजोब
थारो मालाय आंहाल' गैया दादा नों बायदि बिदा थानायमोनब्ला निजोरा गयारि माथो खालामनो इसोरानो हरासैब्ला ने आगै नोंनो बिदा फैगोन जोनोमाव नोंनो थारैनो इसोरा बिदा हरथों बेखौ आं इसोरनिसिम आर'ज गाबो आरो चेनेलखौ नों बानायनानै लादो नोङो जुदि मोसायोब्ला कभार संनि बिदिनो चेनेलखौ बानाय नों बहानिलै आदा खोरोम बिके ब्लग आङो तामुलपुरनि नायामि सानदैमारि गोसो राजाया नोंसो एफियाव येस गोसो राजाया आंनो नुफेरबाय नामा नायामि सानदैमारि खन्थाइबो लिरो दे आं एफियाव गोबां खन्थाइ लिरो एफियाव खन्थाइ लिरो बिदिनो बायदि होयो फुल फ्रम होलाय खोरोम बिके ब्लग फुल फ्रम मानि फुल फ्रम होनांगौ खोरोम बिके ब्लग बिजि एम आइ बड' गेमिं 1K जाबा 1K जाबा गिभअवे हेडफन्स जागोन बिजि एम आइ बड' गेमिंआ 1K जायोब्ला गिभअवे भिडिअ होगोन होननानै बुंदों बिथाङा गिभअवे लाबोगोन हेडफन होगोन होनना बुंदों प्रहलाद बर' आसोला दासो फैदों प्रहलाद आंनि जोबोर मोजां लोगो दै बिथाङा प्रहलाद बर' जोबोर सापर्ट खालामो आंखौ बे प्रहलादा आंनि चेनेलखौबो बुंना हो आदा 1K जाथारसिगोन इउके अफिसियेल बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो 1K जाथारसिगोननो थाबैनो जानो हाथों बिथांनि चेनेलाव 1K नोंखौ माब्लाबा लोगो हमगोन दादा येस निजोरा गयारि लोगो हमनो हागोन बबेनिमोन निजोरा गयारि आं नोंखौ सोंनाय जायाखै खोमा निजोरा गयारि मेसेन्जाराव मेसेज खालामनायमोन खनसे आं नोंखौ मेसेन्जाराव मेसेज खालामदोंमोन ना मा मेसेज खालामदोंमोन नायामि सानदैमारि ओरैनो चेनेलनि लिंकफोर हरदोंमोन नामा भारति ब्लग दासो फैदों भारति ब्लग MDR16 मोजां मोननायनि सोमोन्दै एसे जागोन बियो एसे बुंना होदो आदा मोजां मोननायनि सोमोन्दै बुंना होनो होदों मा बुंनो दा आङो मोजां मोननायाथ' दङ आंहा टेप दंखायो बोरै खबर भारति ब्लग्स मोजां बिजनिनि आदा बिजनि लोगो मोनगोन निजोरा गयारि आगै बिजनिनिबा लोगो मोनगोन भारति ब्लग कार्ड नुदों नामा BGMI बड' गेमिं प्रहलाद बर' आंनिखौबो साब खालामना होदो प्रहलाद BGMI बड' गेमिं बिथाङा नोंखौ साबसक्राइब खालामनो होदों नायामि सानदैमारि दे होमबा ना फ्रेन्ड एसे खामानि मावनोसै आं दे जागोन दे नायामि सानदैमारि लाइभआव फैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आरो इयुनावबो बिदिनो नोंथांखौ लोगो मोनगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय नायामि सानदैमारि अबेनि नों भारति ब्लग आङो तामुलपुरनि भारति ब्लग्स औ जागोन दे दादा निजोरा गयारि औ जागोन दे दादा लोगो मोनगोन निजोरा गयारि सानसे प्रहलाद बर' मा खबर राजा दं भाई मा खबर नोंना
UK अफिसियेल आंनि भिडिअ'आव मोनसे कमेन्ट खालाम अब्लानो बेक सापर्ट खालामगोन। बिथाङा UK अफिसियेल चेनेला बुंदों बिथांनि भिडिअ'आव कमेन्ट खालामहर सोरबा इउटुब चेनेलफोर दङब्ला आरो अब्लानो बिथाङा फिन बै चेनेलखौ माने सापर्ट खालामहरफिनगोन होननानै बुंदों। MDR16 आदा नोंबो रेप सं खालामग्रा जादो। वाव रेप संखौथ' आं रोजाबनो रोङालै। MDR16 BGMI बड' गेमिं मनिटाइज जाबायना जायाखै ब्र' नोंहा? जाबाय जानाया आंना गासैबो प्रसेसफोरा फुल जाजोब्बाय मनिटाइजनि, नाथाय आं मनिटाइज खालामथ'वाखै। वाच टाइमखौ एसे बारायबावदों। वाच टाइमा जेब्ला एभेलेबेल जागोन होनब्लानो आं खालामगोन। दादा जोंहा ओंखाम जानो नागिरबाय आं दा नायफिनगोन दे दादा दोनथ'नांगौ। औ निजोरा गयारि दे जागोन दे आगै ओंखामखौ जाहैदो। आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय निजोरा गयारि। नयामि सानदैमारिखौ साबस्क्राइब खालामना होबाय आं, अननानै आंखौबो सापर्ट खालामदो। नयामि सानदैमारियाथ' थांबाय जानांगौ दानि बुंलांदों। एसे कन्टेक्ट खालामलायनानै साब खालामनानै लादो। 14 लाइफ साबा दंबावो। नोंथांनो एसे दिन्थिनि आङो जोंनि साइडनि बारिखौ। बोरमाफोर गाबदों हरै दङ। थेंक्स नायामि सानदैमारि खालामनायनि। खालामबाय नायामि सानदैमारियाबो SNJ दैमारि, अब्ला मोजाङानो। सं दोंसे स्रायनो खनदो ब्र'। आं दिनै खनथ'आ दे BGMI बड' गेमिं, मानो होनबा आं एसे गगा मोननाबो दङ। आंनि भइसखौथ' नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। आंनि भइसआ एसे आलादा, दिनै एसे आलादा जादों ने। गाबोनफोर गुबुन दिनफोराव आं जुदि फैयोब्ला आङो संखौ थारैनो खननानै होगोन। मनिटाइज जाबाय नामा नोंहा? मनिटाइज जाबाय माने जायाखै, आं खालामाखै मनिटाइज। माबा आंनि गासिबो मनिटाइजनि प्रसेसफोरा जाजोब्बाय। 4000 वाट्स टाइम बेबो जाबाय, ओमफ्राय 1K साबसक्राइबाराथ' जाखाबायानो। बेखिनिखौल'सो नांगौ होमबा। एसे दावरावथारबो जाबाय, ओमफ्राय लाइभआवबो मानसिफोर बारा गैला। दा आङो दोनथ'नोसै आरो बे लाइभखौ। आंनि लाइभआव गासिबो फैनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर बावहरबाय। दा एसे दावराव जानायनि थाखाय आं लाइभखौ दोनथ'नाय जाबाय।